खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 5 अक्ट'बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नायलांदिनि। मोनसे समनि ABMSUनि बारग' आफादगिरि आशराफुल इस्लाम बिथाङा गावनि गासै 50 फलोवार्सफोरखौ लानानै UPPL दोलोआव जयेन जादों होनना मिथिनो मोन्दों। थारैनो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनगासिनो दङ। फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां लकसभा MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन दोलो आफादफोरा गुबुन गुबुन सुबुंफोरखौ गावबागाव आफादफोराव सोनाय एबा जयेन खालामनाय हाबाफारिखौ लाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन मावथि सोद्रोमाफोराबो गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ सायख'नानै लानाय बेबायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे समनि ABMSUनि आफादगिरि श्री आशराफुल इस्लाम बिथाङा गावनि गासै 50निबो बांसिन लोगोफोरखौ लानानै UPPL दोलोआव अफिसियेलि जयेन जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गुबैयै आशराफुल इस्लाम बिथाङा गावनो UPPL दोलोनि आथिखाल बिटिआर सरकारनि खामानि दामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै UPPL दोलोआव हाबदों होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबनाय हाबाफारियाव आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो गुबुन गुबुन दोलो आफादफोरनि सोद्रोमाफोराबो नुजाथिदों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बिटिआरनि बायजोआव थानाय गुबुन गुबुन दोलो आफादफोरनि गेजेराव बाथ्राया मा जामारदों, जायखौ लानानै गुबुन मोनसे दोलो आफादफोरनि सोद्रोमा एबा बिबानगिरिफोरा गुबुन मोनसे दोलो आफादनि सोद्रोमा एबा बिबानगिरिफोरखौ बायदि रावजों सोंखारिलायबाय थादों एबा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गावजों गाव अजद होलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव UBPO मुंनि मोनसे आफाद दङमोन BKWSC एबा बिटिआरनि बायजोआव, जाय आफादनिफ्राय गावनानै आथिखालाव UBPF मुंनि मोनसे गोदान आफाद जाबाय। नंगौ, बे UBPFनिनो गोदान आफादनि आफादगिरि महरै डक्टर गाम्बारू मुसाहारिखौ सायख'नानै लानाय जादोंमोन। थारैनो सायख'नानै लाखांनायनि उनावनो UBPFआ गावसोरनि आफादखौ दाखांनानै आथिखालाव गुबुन गुबुन जिल्ला आफादफोरखौ दाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो आथिखालाव UBPOनि गुबुन गुबुन थाखोनि जिल्ला आफाद एबा मिरु आफादनि गुबुन गुबुन सोद्रोमाफोरा UBPFनि गोदान आफादगिरि डक्टर गाम्बारू मुसाहारिनि सायाव बायदि अजद होनानै एबा रांखावरि जानाय एबा खौथि रांनि केलेंकारि होनानै बायदिसिना अजद होबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ लानानै आथिखालाव UBPF एबा गोदान आफाद UBPFनि गुबुन गुबुन जिल्ला थाखो एबा मिरु थाखोनि सोद्रोमाफोराबो फिनजाथाय होबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। गावजों गावनि गेजेराव आथिखालाव गोबां बेबायदिनो समाजारिनि गेजेरजों बायदि रावजों सोंखारिलायबाय थानायखौबो मिथिनो मोननाय जादों। मनबिर बसुमतारीनि उनाव आरोबाव मैया गोगोमसार गयारीखौ गामिनि रायजो राजाफोरा गाजा गोमजायै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ देग्लाय 2023 मायथाइनि अंडर-19 सेफ चेम्पियनशिप बादायलायनाया नेपाल हादोरनि काठमान्डुआव थांनाय 24 सेप्तेम्बरनिफ्राय 30 सेप्तेम्बरसिमहालागै सोलिबाय थादोंमोन, जेराव फाइनाल खेलाखौ भारतआ पाकिस्ताननि हेंथायै गेलेनानै 3-0 फारागथियाव गोरलैयैनो देरहानो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे गेलेनायाव भारतनि जानानै सानै बर' लाइमोन गेलेगिरि जेरै मनबिर बसुमतारी आरो गोगोमसार गयारी बिथांमोनहाबो बाहागो लानो खाबु मोनदोंमोन, जेराव भारत हान्जानि जानानै मनबिर बसुमतारी आरो गोगोमसार गयारी बिथांमोनहा मैखोमै गावबागाव गेलेनायखौ दिन्थिनो हानानै बर'जों लोगोसे गासै भारत हादोरनिनो जै खालामनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि गोगोमसार गयारीया जोबनायहालागै बांसिन गल सोनो हानाय एबा साबसिन गेलेगिरि बान्थाखौ मोननो हादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव आरोबाव गोबां गुबुन गुबुन सुबुंफोरा UPPL दोलोआव जयेन जादों। थारैनो मैया UPPL दोलोनि मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन।
बे जयनिं हाबाफारिया गुबैयै 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय श्रीरामपुर गामियाव जादोंमोन, जेराव श्रीरामपुर गामिनिनो गासै BPF GSPनि गुबुन गुबुन दोलो आफादफोरनि मावफारिया एबा सोद्रोमा बिथांमोनहा 130निबो बांसिन जयेन जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै UPPL दोलोनि सासे नेहाथारि समनाथ नार्जारी लोगोसे गसाइगाव UPPL दोलोनि आफादगिरि लकनाथ नार्जारी, जमदुवार बियाबनि TCLCCनि चेयारमेन निथुनजय बसुमतारी बिथांमोनहा बाहागो लानानै दुंब्रुदै बरायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बेफोर खामानिया आथिखालाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि जानानै थागासिनो दङ, जेराव फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां MP लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लानानै गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ गोख्रों खालामनांगौनि थांखिजोंनो बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों, जेराव जयनिं हाबाफारियाबो गुबुन गुबुन दोलो आफादफोरनि मोनसे बाहागो जानानै थादों। थिग बेबायदिनो मैयाबो जमदुवार बियाबनि सिङाव गासै 130निबो बांसिन सोद्रोमाफ्रा UPPLआव जयेन जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गुबैयै बे बाथ्राखौ फोरमायनानै होदों UPPLनि सासे नेहाथारि समनाथ नार्जारी बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादा 56थि थान्दै जखनथाइखौ खुंनो थाखाय बानजाय आफादखौ मैया सिसुपानि दख'रानि सिङाव थानाय थेलिसालनि रंजासालियाव दानानै लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि देग्लाय 56थि थान्दै जखनथाइखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि दख'रायावनो खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बे जखनथाइनिनो मोनसे बानजाय आफादखौबो मैया दाफुंनानै लानाय जाबाय होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। मख'जाथावदि गुबैयै बानजाय आफादनि आफादगिरि एबा मासिगिरि महरै BKWSCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारी बिथांखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि एबा लिंथुमगिरि महरै मुस्रि ललित बिथांखौ बानजाय आफादनि गाहाय लिंथुमगिरि महरै दानानै लानाय जाबाय होननाबो मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि मैयानि बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर', मानगोनां बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारी, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला गुबैयै गलाघाट एबा बिटिआरनि बायजोआव थानाय गुबुन गुबुन बर' गामिफोरनि थाखाय बायदि गोबां हाबा मावनांगौ दंबावो, जायखौ लानानै बे जखनथाइनि गेजेरजों बिटिआरनि बायजोआव थानाय गुबुन गुबुन गामि एबा बर' रायजो राजाफोरनि थाखायनो बे हाबाफारिखौ खुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों।